मा खालामदोंब्रा न' सिङावलाय? मा खालामब्रा उन्दुगासिनो हाबबो सिङाव। बापारे माथो आसोला दन नाम्बार वानसो जानानै दंलै। माथो ससमा गानलायनासो उन्दुबावदों। मा आंखौ दन नुदों? नों दन जानायसो नुदों। मानसिफ्रा मा जागासिनो नों खबर गैबावा आरो दन जानायसो नुबावदों नोङो। मा जादोंब्रा मानसिफ्रालाय? आं मिथियालै मा जादों, खोन्थादो मा जादों। मासे ल'गले नोङो, दा माने गामियाव मा हाल्ला जादों नों मिथिया? मेगननि बेराम फैदों होननायखौ खोनायाखै नोङो? बेखायनो ससमा हमनानै लाखा भाइफोर। मा मेगननि बेमार जादों? ओमफ्राय बे ससमायालाय मा खालामनांगौ मेगन बेमारावलाय? ससमा गानबा बारदेरनो हायानोलै भाइफोर। बेखायनो आङो सान हर उन्दुनाय थाबायनाय जेरावखि थाया जानाय लोंनाय अट'मेटिक ससमाखौनो हमगासिनो। गिनाय दङ भाइ आंनाव, नङाबा बोरैबा मेगना आनलेट जाना थाबा माजोंबा नाय सिख्लाफोरखौ गोसोनायनि महरखौ। नंगौ नामा थिफुला? होमबाथ' आंबो गाननांगोनलाय। बोरैबा मेगना आनलेट जाना थाबा सोर दैथिंब्रा जोंखौलाय मेगनफोर नुवाबायाबा। रावबो गैखाया ओरैनो, रावबो नायग्रा गैखाया दानि जुगाव। जानाय नङा आंबो हमनांसिगोन ससमाखौ। होमबालाय आंबो हमनांसिगोनलै। बहानिफ्राय लायनाय ब्रा नोंलाय ससमाखौलाय? माथो दामि नुथारदों। भाइफोर आं जाहा थाहा जानला मानला बुस्थु गानालै। जानला मानला हाथायफ्राव फानला बायनायखौथ' नायखाया आङो। अनलाइननिसो भाइफोर, अनलाइनावसो बिहरदों। नंगौ नामा थिफुला? होमबालाय जोंनोबो बिनानै होदोब्रा अनलाइनावनो नोंनि बायदि दामिखौ। बबे कम्पानियावथ' बिहरोब्रा अनलाइनालाय? फ्लिपकार्ट ना माकार? जाम्बाफोर, फ्लिपकार्टल' नामा कम्पानिया? आंना बेलेग कम्पानि दंखायोलै दामिसिन, फ्लिपकार्टनिफ्राय आरो दामिसिन। नोंसोरनो नांगौब्ला बिना होनो हायो, खिन्थु रिसार्जनि खरसाखौ नोंसोरनिफ्राय एसे लानांगोनलै, नङाबा जानाय नङा। ओरैनोबा मेगननि बेरामा सारा आसामखौनो सिमावग्लुंगासिनो। बदलावनोथ' बांग्रिं मावनाय बायदि सानफ्रामबो थोर थोर मावगासिनो। नोंसोर बिपदनि समाव आरो आंनिफ्राय हेफाजाब नागिरबा होखानांगोनब्रा आंनोबो। हाब थिफुला, खैफोदनि समाव मानसिखौ हेफाजाब होनाया नोंनाबो माबा मोनसे लुबैलायबावो। खैफोद मा आफोदब्रा दिनै गाबोननि जुगावलाय? थाखा फैसाजों जेबो सोमोन्दो गैयालै खैफोद आफोद। होबासो मावबाय, होआबा मावा। रावबो ओरैनो फ्रियाव मावालै दानि जुगाव, मिथिगौ ना? होगोनब्रा थिफुला, मा सिन्था खालामदों नोंलाय? अर्डारल' खालामलाय नोङो। जागोन दे, बिहरना होगोन आं। दा नोंसोरलाय मा थांसै नामा? खिन्थु बारा मोखांजों मोखां नायलायना दे मानसिफोरनियाव, मिथिबाय? आरो सिख्लाफोर लोगो मोनबायबाबो सिख्लाया मोजांथार होननानै मेगनजों मेगन बारा दानायबाय था, नङाबा थाबनो सन्देह जागोन नोंसोरो, मिथिबाय? बे बेमारा मेगनजों मेगन नायबाथाय लोगो लोगो जाखायोनो। आं हले नायखायालै रावखौबो, सिख्लाबाबो जिखुनु मानसिबाबो। नांगौबा सिख्ला मोजां मोजां नुबाबो मिसिनानै थाबायलांगोन आं सेरजोंब्लाबो, होमबाबो नायखायालै आङो। माथो मेगनजों मेगन नायलायनो हालायि बेमार जालायखोब्रा गोदाव सोराव। माबालै भाइफोर, दुनियाव मेगन सालायनाय बारा जाबाय, बेखायनो बे बेमार फैदों। नोंसोर दायो थांबा थांदोलाय, बारा गोबाव रायलायलायबाय थाबा दा सन्देरलायलाङोसो। देलै होमबालाय थिफुला थाथ'दो, जों थांबाय थानोसै होमबालाय थिफुला। अर्डारखौल' खालामना दोनदो नोङो। दुनिया में क्या है धोखा ही धोखा, कुछ भी नहीं है किस पे भरोसा।